सोरखि गिदिंनाय दिसुनलाय ओइ जमा थानायखौ ना नायबाय था नोंथांमोना नायबाय था बरियानो ओइ नै नै दावगां गोदैसोगोन ना दाइनि मोनलायलायदों आङो मा होनो बेखौ मानसि गिदिर नायाखै आङो हा देसायलाय खाथि गिदिर सिमोनना लादो देसायलाय खाथि पूरा भट्टी राउंड राउंड जादों ना हा रुद्र
नोंसोरना नोंसोर बेलेग जोब्बाय नामा 8 मिनिट 8 मिनिट गोदान सुदि उन्दु जांगान खोनो जानो गाबलाku mari nilai dausin जोंनि लागो पूरा भर्ती मानसिफोरा